माने जोंहा एबार फैनो गोनां ब्रादार जसी नार्जारीनि माने संनि ट्रेडआव नैबे सिस्टारा माने बाहागो लादों माने सिस्टारानो माने एक्ट्रेस होनदों नामा कमप्लेक्स सिङाव ओरैबायदि समायना रमायना बिबार बारि दं नै ओमफ्राय ओरै गोजौआव उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि हारिनि बिफा ओरैबायदि समायना बरिया नुखादों बिबार हेल' लोगोफोर दिनै भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थालायबाय आरोना आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंनि इउटुब चेनेल नागिरो नोंथांमोना आरो आंबो मोजाङैनो दङ दा माने दिनै फाइनालि बर'न ब्लग लाबोबाय नोंथांमोना आंखौ रिकुवेस्ट खालामबाय थानायखाय आरोना ओमफ्राय दा आं दंफैयो क'क्राझार ओरै कमप्लेक्स मोनसे पार्कआव आरोना माने जेसि ब्रादारनि फैनो गोनां मोनसे मेथाइ बेखौ दा एलबाम शुट लानो फैदों दा जायगाया नैबे माने कमप्लेक्स पार्क सिङाव आरोना नैबे सिङाव जागोन माने बैथिं एसे माखासे करिय'ग्राफि ब्रादारमोन माने माखासे केमेरा एंगेल मोना नायगासिनो माबायदि लाबा मोजां जागोन माबायदि लाबा मोजां जागोन दा बाय द वे नैबेखौथ' जायगाखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ नैबावबो माने गोबाङानो शुटिं लाफैखांबाय माने मोसाखांबाय आरोना ब्रादार लिंसारआबो दङ बहायनो लानाय मिस्टार दुगा बर'नि ओमफ्राय ओरैजायबो दं आरो लागासिनो दा नोंथांमोना नायबानो जाबाय ना माखासे शेयार खालामना होनि सनि केमेरा ओमफ्राय जों सोलोंगासिनो प्रेक्टिस मा होनदों खुलुमबाय होनदों नामा खुलुमबाय आयौ लानोसै आदा माहा र' थांगौ र' प्रेक्टिस खालामगासिनो नै प्रेक्टिस खालामदों दा या प्रेक्टिस खालामगासिनो माने डान्सनिखौ नै ओमफ्राय दा आं ओरैजाय थांनो नागिरदों नै वारेस लोंसै दसे टाइम पास माने जोंहा एबार फैनो गोनां ब्रादार जेसि नार्जारीनि माने संनि ट्रेडआव नैबे सिस्टारा माने बाहागो लादों माने सिस्टारानो माने एक्ट्रेस होनदों नामा आदसा एक्ट्रेसनि सिस्टारा माने सिस्टारना मा नाम मोनबा फैसालि गयारि ना आदसा सिस्टार नामा फैसालि गयारि माने ओरैनो एलबामफोर लाबाय थाखायोमोन नामा सिस्टारा दाहोना रुवाथियाव बेथ' बे माने बेलेगफोर दङ बे मोनसे दं ना दिनै एभेलेबल मोननाय आदसा सिस्टारखौ लोगो मोननानै मोजां मोनदों माने मोजां मोनदों मोजां मोनदों ना माने आंबो मोजां मोनदों दे आदसा ओमफ्य सिस्टारा बबेनि होनदों क'क्राझारनिखा आदसा क'क्राझारनिखानो सिस्टारा ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोनो आरोना लोगो मोननानै माने आंबो दिनै माने एसे ओरैबाबो एखेबारे माने खारबायसो माबा सिस्टार थेंक इउ दे गावनि इन्ट्रडाक्सनखौ होनायनि थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो ओरैजाय ओमफ्राय नै ओरैजाय जोंहा देनजार नुलै बे नै एक्ट्रेसआ नाहरगासिनो गारसानिबो ओमफ्राय प्रडिउसार नै मैखुनानो मैखुन माबायदि बानायना दोनखो सिमेन्टनि देन्जार गोराखा थाग्राग्राखालै साथा बायदि जाबावदोंसो अखाबो सिजाबावनाय नङासो देन्जार अरिजिनेल बायदि मैखुन बानायखादों बाबा देन्जारलै मैखुना कमप्लेक्स सिङाव ओरैबायदि समायना रमायना बिबार बारि दं नै ओमफ्राय ओरै गोजौआव उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि हारिनि बिफा ओरैबायदि समायना बरिया नुखादों बिबार बारिजों आरो ओरै उपेन्द्रनाथ ब्रह्म फादारजों थानायजों ओमफ्राय बिल्डिं थानायजों ओरैबायदि समायनाखा जायगाबो जा समायना लाजेनहांबाय शुटिंआ जोंनिया नै ओरै मोसाखावरिफ्रा ओरैबायदि जाजोब्बाय रेडि ओमफ्राय दसे लाइट बेन जाथ'बाय नै हा ओरैबायदि रेडि अके गाइस नै जिसि बाजारा बोथोरा ओरैबायदि दोमैलुलु जानानै दं माने अखा हाहांनो ओमफ्राय माने ओरैबायदि मोजां आरोना नैबे नै लकेसन चेन्ज नागिर नैबाव मोनफैलायबाय मानो होनोबा कमप्लेक्स सिङावनो दं आरोना बे आरो बेवहायथ' गोबाङानो शुटिं लाफैखायो माने नोंथांमोना नुबायानो जानांगौ सोरबा सोरबा एलबाम नायग्राफोर थायो गोबाङानो सोरबाफोर मिथियोबा कमेन्ट खालामबानो जाबाय माने मोजां मोनदों आं बे जायगायाव सफैनानै माने फाइनालि ओरै बेवहायथ' नोगोर मानसिफ्रानो शुटिंबो लाफैमारो नै बेवहायनो माने मोनफा खथा दं आरो माने बेवहाय
बे आब'दियान दाख्लैनि मोनसे खिथेर सिनेमा लादोंमोन ना बहायबो माने लिंसारजों माबाजों मा होनो सोरां नार्जारिजों बुलायनाय भिडिअ होदोंमोन आरोना नै बावनो दं नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना जामजामानि मा होनो जामजामानि मा Parlo होननाय जादों ए बारल' बारल' ना जामजामानि बारल' आदसा आदसा बारल' नामा बारल' बारल'नो जामजामानि बारल' ना सोमला जामजामानि बारल' ना बार लकेसनखौ फसायनानै बावनो दांख्लायबाय बोरै बोरै जायो नायसै नामा जाहैनो सानदों फाग्लाखौ लाजिलै नोंना सान्दि केमेरामेन सान्दिया ओइ आगार सोमला जागोन मा माने दे मोजां जोंबो आयौ मिनिलायनोसै बोरै जागोन नायग्राफ्राबो जोंना प्रडिउसारमोन प्रडिउसारा मा होनदों फैयो लकेसन चेन्ज खालामलायबाय नै लकेसनसा ओरैबायदि मोजाङानो नै बाव मोसानो होगोनदां बुंनो हाला लाइट थाइट लाबोजोबखाबाय दा माखासे बक्स केमेरा लाबोबावनो दं मोसाखावरि बिथांमोनाबो दंबावो ओइ गारि दसे बियो नाइट शुटिं सोलिगासिनो बोथोराबो जा गाज्रिथार अखा फिसा फिसा थाइफ्रिगासिनो लाइट होनांबाय नै लाइट गैयाबाथ' जाखाया नालाय खोमसि जाजोब्बाय बोथोरा नै ओरैजाय खोमसि जाजोब्बाय ओरैजाय प्रेक्टिस खालामगासिनो मोसानो फोरोंगासिनो ब्रादार करिय'ग्राफि बाम्बुला ओरैजाय नायगासिनो मेदामाबो ओरैजाय दं